गासै दुखुखौ आरो सोरनो फोरमायहरनो गाव गावबागावनि गोसोआवसो दंसै बुंनो सानोबा गोसोआव हरखाब दुखुसो फैयो नाथाय जोंफोरबो गासैबो सिमां बायदिसो जानानै थाबाय गाव गावबागावनि गोसोआवनो जेलानाखि दैया जों थांनाय बोसोरावबो जादों आरो सिगां बोसोरावबो जादों फैदोंबाबो दैया हरखाबै फैयोबाबो बेबायदि एसेबां जों बिदि मोगा मोगि खारनांलायनाय जायाखैमोन एथबां माखासे मानसिफोरा खारनाङोमोन होनबाबो जों खारनाङामोन आरो एसेल' लोमनानै थायोमोन बे समाव नै एबारनियाव एकदम जेबो उफाय गैयि सिस्टेम जादों नाथाय फुं टाइमाव 4टासोआव एसे फैबाय थाबाय बिनिफ्राय 8टा 9टासोबा जि हास्लाबलायै थफ्ला थफ्लिबो लानो हाया मानो हाया जाबाय बेखौ थिखांनो बेखौ दोननो जेरैबायदि फैदों बुन माबा मोनसे दैबाना माबा बान्दो थेनानै दोननानै जावफ्रु हरनाय बायदि सिस्टेमसो फैखादों सिगां थांनाय बोसोरफोरनि बायदि लासै देरनाय बायदिबा बिदि एथबांबो खहाबो जानाय नङामोन खोमा जिबायदि फैबाय अमा खानानै दोननायखौ बोखांनो ना दाउ लेथेर फेथेर थाबायनायखौ खनखांनो ना न' सिंनि बासन बसनफोरखौ थिखोनो ओरै फारसेथिं फिसा फिसौ आलाय सिलाय अबेबा थानाय अबेबा मानाय मोसौ मोसा आरो बे समावनो आन्दायलाजोब्बाय सोरबाबा खारनो हाबाय सोरबाबा खारनो हायासै माखासे माथावरियाव थाबाय सोरबाबा जिनिसफोरा जेखि जादोला होनानै फैग'नो हाबाय सोरबाबा फैयाखिसै गोजावलांबा गोजावलांजोबथोंसै होननानै सोरबाबा हगार हरनांबाय अमा दाउफ्राथ' लेथेर फेथेरखा गोजावलाबायनाय गासिबो माइ दै जा एसे दङ बेसाफोर गरिब गुन्द्रा गासिबो जों गासिबो एखे नङा सोरबाबा मेसें बोथोराव माइ हानानै एसे एनै बुथुमनानै जमा दोननाय बेफोरबो सोरनाबा सिजाबाय सोरनाबा गाजा बेरबाय सोरनाबा जि जोम गोजावलांबाय बासन बसन गोजावलांबाय लेथेर फेथेर मानसिखौनो गावखौनो गाव बबाव थादों बबाव गसंदों आन्दाज गैयाबा जिनिसखौ सोर थाल लागोन दा जों बेवहाय थानानै जादोंबाबो मोनजादोंबाबो मोनलोंदोंबाबो जोंनाव जेबो गोजोननाय गैया बोरै गोजोननो जोंनो नांगौ बायदि जाया माखासे न' बां फोसाबहैनानै थाहैथावबाबो दिनै हरनि गेजेरावनो दसेनो मेगनावनो रानो मेगनावनो देरबोफिनो नाथाय जों बबेयाव थागोन दा जोंनो नांगौ बायदि जेबो गैया आरो सरखारा मालाय जोंखौ बेसे नायगोन सानबेसे नायगोन आइ आफाफोर अननानै एसे एनै जाग्रा लोंग्रा होफैमालाय जोंनि गोसोखौ बोरै गोजोन होनो हाबावगोन जों माखासे फिसाफोरखौ बबेयाव लानानै संसार दाना होलांबावगोन नाथाय बेनि थाखाय जेबो राहा गैया रावबो जोंनि मोजांनि थाखाय रावबो ओरैबायदि खालामनोसै होननानै रायजो राजा आइ आफाफ्रा दिनै सोंनाय लाफैदोंबाबो रिपर्टारफोर फैदोंबाबो टिभिनि चेनेलाव हगारनानै होदोंबाबो जोंनो थानायनि थाखाय जायगाखौ रावबो दिहुना नाथाय जों अबाव मा जाबावगोन अबेयाव थांनानै थाबावगोन फिसाफोरखौ जों अबेयाव दोनलांबावगोन आलाय सिलाय जों बिमा माहारि जानानै फिसाफोरनो मोनसे दिदोम संसार होलांनो हायाबा जोंहाबो फाब थासिगोन बिमा महरै जोंहाबो जेबो मैलो थानाय नङा नाथाय जोंखौ अबेयाव दोनगोन जोंनो राहाखौ सोर नागिरगोन सोर होबावगोन जोंनो आलाय सिलाय दे जासिगोन दे